लोगोफोर नै एसे माने सेप्टिकनि थाखाय हमनानै लाबाय आङो लोगोफोर फिसासो बारा गिदिर नङा लोगोफोर आङो माने अनलाइन खालामहरनायमोन लोगोफर दाबो ओंखारबोआखै आरोना ओमफ्राय दा आंनो फार्स्ट आरोना ओमफ्राय आङो इयाव एसे नेथ'नोसै लोगोफोर गरम लोगोफोर जिरायग्राया नै आयै खुन्था बायनानै थाबाय बुरिबायना दामायाव जिरायबाय इयावनो जिरायनांसिगोन सायहा आराम बार खोलो खोलो होखांबाय लोगोफोर दा बावसो होनानै थांदों नै बैस्रा मादैमोना होबायानो माइ माराखौ नै गोजानावसो जोबोदनो हे गाइस लोगोफोर नोंथांमोनखौ खुलुमहरलायबाय गोजोन सानजौफु बेलासि समनि दा आङो ओंखारबोबाय माइ हानो दा साननैसो गोबां माइ हानायावनो बेस्थ' जागासिनो दं आं लोगोफोर उदाङै बेरायनो जानो थानो थाखायनो माने समानो गैया लोगोफोर ओरैबायदि बेस्थ' दा सोरखौ लामा नायनो आरोना लोगोफोर मावनांगोन उफाय गैया बोथोरनि सम बोथोरजों खारफायाबा दा आं फैगासिनो लोगोफोर सान्दुंआ दिनै जोबोद गोसा लोगोफोर बेखायनो बुंदों इंराजियाव टाइम इज मानि होननानै समानो फैसा समानो माने जोंनि थाखाय फैसा जाय समजों माने खारफानानै जुगे जुगे खामानि मावनो रोंदों माने बिसिनानो फैसा आरोना जाय समखौ ओरैनो बेखार फाल्तु पस्ट खालामगासिनो दङ माने बेखारानोसै आरोना माने मा बुंगोन लोगोफोर बेखायनो नोंथांमोनाबो बानाङा लोगोफोर खामानि मावनायाव गावनि बिमा बिफा जिखिनि हायो एसे सहाय हो लोगोफोर सानबेसे उदां उदां जानो नङा होमबा लोगोफोर जेब्ला गावनि हटेल सफैगोन ना लोगोफोर अब्ला बांसिन खस्थ' मोनगोन जाहाथे दा समनिफ्रायनो जिखिनि हायो एसे एनै सोलोंनायानो जोंनि थाखाय एक्सारसाइज जोङो माने गोबां सोलोंनो हायो दा समानो जोंनि थाखाय मोजां माब्लानि समाव जोङो सोलोंगोन लोगोफोर उनाव सोलोंसिगोन बेखौ माब्लाबाबो दासान लोगोफोर बेखायनो दा समनिफ्रायनो सोलों जि थांखि लादों थांखिखौ मोजाङै होसो बेनो लोगोफोर मा बुंनो नाराबारि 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 नैलै जोंना समयसाफ्रानो जोबला आबाद फोथाराव नै दिनै रायजोनि हादों जोबसिगोनानो नै जोंथिं एसे एसेल'सै नैबेनो लोगोफोर जोंनि गामिया एकदम ओरैनिफ्राय ओरैथार जोंनिया एसे गेजेर खन्द जाफैयो बिराद गोलाव खिन्थु ओमफ्राय नैबे दस्रा गामि जोंनि हा खर' जाहैबाय आरोना बे गामिया एकदम भिडिअ हमना हाग्रा गैया दे लोगोफोर आंहा माने भिडिअ खालामनोबो समायानो गैया दा आं फैनाय टाइमावल'सो एसे खालामनो सम मोनबाय आङो ओमफ्राय माने भिडिअ खालामनांगौब्ला माने आंहा टाइमानो थांग'यो आरोना सोलाबा लोगोफोर दोनथ'नोसै दा नेक्स्ट टाइमाव मोजाङै लोगो मोनफिनसिगोन बाय बाय।